दिनैहाय हेलेना आरो गायदे बसुमतारी बिथांमोननि मुंख्लं सान बर' बिमा सान महरै बेबादियै फालिनो थाखाय आबौआ गोदो डिसिसन लाबोदों। बे समावहाय बायद'नि बिबुंथिया माबायदि होननो सानो आरो इयुनाव बे सानखौहाय माबायदि फोसाबनायनि गेजेरजों इयुन जोलैनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि थाखाय मेसेज होलांनो सानो? ना जोंनि बे बड'लेण्डनि मुभमेन्टआव जोंनि आइजोफोराबो गोख्रोङैसो नांफाजाबदोंमोन। दा बे जिनिसा जाहाथे रिकगनिसन मोनो बे हिसाबैबो मोनसे थांखि लादों। बड'लेण्ड हिस्ट्रियाव जोंनि बर' आइजोफोरनि माने रला माबायदिमोन बेफोर मोनसे इन्सटेन्स बियो अरायथा जानानै थालांथों आरो बर' आइजोफ्राबो लोगोसे समानै आन्दलन खालामलांखांनाय सोमावसारफानायनि उनाव माने फरायसा आफादनि जि आन्दलन बे आन्दलना जरदार जादोंमोन। बे समाव पिटिसिआ दंमोन। पिटिसिआ माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जावरिखांनायाव जि सोमावसारनाय बेखौ गाथेनो थाखाय जोबोद माने बायदिसिना माने जालाखाद बिलाखाद खालामदोंमोन। गावजों गाव बुथारलायनाय बे माबाया जाथाया जादोंमोन। खिन्थु बे बारा गोबाव थानो हायाखिसै जेब्ला जोंनि आइजो आफादा फरायसा आफादजों लोगोसे सोमावसारनायाव बाहागो लाफायो आरो जोङो गोबां जायगायाव जोंनि बर' गामिफ्राव जों थाङै थाङै मबिलाइज खालामहैदों। बिनि उनाव माने पिटिसिआ उनाव लासैनो गैया जालांदों, मिसिं जालांनाय बायदि जादों। खारन बर' समाजा नुबाय जे जोंनि सायाव गोबां आसा खालामबाय खिन्थु बिथांमोना जेबो खालामनो हायाखिसै बेखौबो नुबाय। बेखायनो सारा बर' रायजो राजायानो जोंनि आइजोफ्रा ओंखारबोनायनि थाखायनो हौवाफ्राबो माने समानै ओंखारफानानै बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायाव जयै बाहागो लाफैदों। बेखायनो उनाव जरदार जादों आन्दलना। जरदार जानाय लोगो लोगो जोंनि सायाव बाराद्राय अयथासारा जादों, आइजोफोरनि सायावबो जादों। माने बर' हौवाफ्रा एखेबारे लामायावनो ओंखारनो हायै बायदि जादों। सोरबा नांगोलजों हालेवबाय थानायावनो गावथारहरदों, सोरबाबा गोजां बोथोराव सि गैयियाव जिगाबाव हाबसोनानै उन्दुदों, बेखौबो एखेबारे बेरेजों ओरै सुयै सुयै नागिरनानै माने बुग्लि बुग्लि बुथारदों। बेफोरबायदि गोबां जाथाया जादों। जोंनि थिनानै दोननाय माइरं बेफ्रावबो माने गाज्रि बेसाद लगायनानै थांदों, लोंग्रा दैयाव माने केरासिन लुनानै थांदों। बेफोरबायदि बिराद जाथाय जादोंमोन। आरो जोंनि बर' गामि गामि रेड खालामनानै जोंनि न'खरफोरखौ जे न'खरनिफ्राय माने सोमावसारग्रा बेक्ति दं बे न'खराव माने सावनानै गालाङोमोन, टर्चार खालामनानै गालांदों। बेखायनो जोंनि आइजोफ्रा गोख्रोङै बेफोरखौ होबथानो थाखाय जोङो बाहागो लादों। बेनि उनावनो माने फरायसा आफादनि आन्दलना जरदार जादों। समाजानो आन्दलन खालामनाय माने बियो थख' जाफैदों। बेनि उनाव माने बेखायनो 88 सनावनो मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ खावलायहरनानै प्रथम भारत सरकारा नन फर्मेलि आल'सना खालामो। बे समाव राजेन्द्र कुमारी बाजपेयी दंमोन। बिथाङा माने जोंनि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ मोनसे सिक्रिटि होदोंमोन। इउ आर दा लिडार अफ दा नेसन होननानै बुंदोंमोन आरोखि। दा बे समाव प्रफुल्ल महन्तआ मुख्यमन्त्रिमोन, चिफ मिनिस्टारमोन आरो भरत नर' दङमोन। बिथांमोनबो दङमोन ओइदिनखालिनि डिसकासनाव। आं थायाखै जेनेबा बे समाव आं थानायनि खोथा फैयाखै। प्रथम माने टकआव थायाखै। उननि टकआवबो आंखौ थाजानो लुबैदोंमोनबाबो मोनसे खेथ्रआव आं थायाखै आरो गोजान जानानै थादों। दा बेखायनो जोंनि आइजोफ्रा बे जे BSc सुक्ति बे सुक्तियाव जों एलुप जानानै थादों आरोखि। दा जोंनि आइजोफ्राबो बिरांगना महरै बिर महरै जे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन बे जाहाथे जारिमिनाव अरायथा थानानै थायो बेनि थाखाय आं खावलायो। बेखायनो बे दिनैनि बे सानखौ जे सानाव गायदे आरो हेलेनाया गावनि जिउखौ बावनानै थांबाय जातिनि थाखाय, बे अरायथा गोजोर जाथों होननानै दिनैनि सानखौ माने बर' बिमा सान फालिनो थाखाय जोंनि आइजो आफादा रिजलुसन लायो। रिजलुसन लानानैनो जों दिनैसिम बे सानखौ बिमा सान हिसाबै फालिबोगासिनो दं। बै समनिफ्राय आरो आथिखालनि समसिम
आइजोफोरनि वुमेन इम्पावारमेन्टआ बिथिङावहाय बायद'आ मा बुंनो सानो दिनै सानाव एसे उइमेन इम्पावारमेन्टआ बे समनिफ्रायनो माने जाबोदों गावनाव जे माने आइजोब्लाबो जोंनाव जे सक्ति दं साफा साफा बिमानाव जे सक्ति दं बिसोर ओंखारोबा जे मोनसे गोहो गोरा जायो गोहोदार जायो बेखौ बे समनिफ्रायनो माने नुनो मोनबोनाय जादों जोंनि समाजा आरो जोङो रिकगनिसनखौ मोन्दों आरोखि जोंनि आइजोफोरखौबो माने सोमावसारनायाव लाफानांगौ बे फिलिंआ बै समावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिन्था खालामदोंमोन जायनि थाखाय बे अल आसाम ट्राइबेल उइमेन वेलफेयार फेडारेसन मुंनि मोनसे महिला संगठनखौ दानाय जादोंमोन दा बिथांमोना दादों बिनि थाखाय खिन्थु आंथ' मिथियामोन मानो दादों महिला संगठन नांगौ होननानै जों थाफाबोदोंल' माने आन्दलन उनाव मोनथिनो मोनबाय जोंखौ बिनि थाखायसो दादोंमोन बेखौ साननानै जों एकदम 100% फरायसा आफादजों जोङो लोगो नांनानै आन्दलनखौ खालामदोंमोन माने स्टेप बाय स्टेप जों आलादा रोखोमनिबो निजस्व भाबैबो जों माखासे समाव जेनेबा आइजोफोरनि सायाव टर्चार खालामदों रेप खालामदों माने न' सावदों बे समाव जोङो महिलाफ्रा आलादा भाबै सरकारनि हेंथायै गसंबोदों आरो दा बेनिफ्रायनो महिला सक्तिया माने गोख्रों जादों आरो जोंखौ नायनानै गुबुन गुबुन जाथियाबो जोंनि बे मावनाय दांनायखौ नुनानै बिसोरबो गोख्रों जाबोदों दा महिलाफ्रा जे एम्पावार्ड नङा बे खोथाया नङा माने स्कप मोननायावसो एखमबा जों उन जायो स्कपखौ जोङो गावनो मोननांगौनि थाखाय एक्टिभिटिसखौ खालामबाय थानांगौ आं होनबाय उन्दै सिख्ला सानै दं एक्टिभिटिसखौ खालामबाय था होमबाना समाजा एक्सेप्ट खालामो जों ओरैनो आइजो हिसाबै फाबा थांनांगौ फाबा मावनांगौ मावनायखौ मावबाय थाबा खिन्थु जोङो समाजाव एक्सेप्टेन्सखौ मोना समाजनि बिपद आफदाव जेब्लायबो गसंनांगौ हौवाया जेरै गसङो हौवा मानसिया जेरै गसङो बेबायदिनो गसंलांबाय थानांगौ होमब्लाना माने रायजो राजाया रिकगनिसनखौ होयो बेजोंनो जोंनि पावारखौ जों माने जोंनि महिला सेक्सननि पावारखौ सक्तिखौ जोङो दिन्थिनांगौ आरो बेजोंनो जों जे एम्पावार्ड जोङो बेखौ जोङो सिनायथि गावनो गाव आदाय खालामनानै लानांगौ